दिनै 35थि मुंख्लं सान बड'लेण्डनि सुजित मुंख्लं जादों 1984 आव बर' सोमावसारनायाव गतिके बेयाव आंखौबो बाहागो लानो थाखाय हांख्रायहरदों गतिके एबसुनि आफादगिरि मानाव गेदेर दिपेन बर' रायलायहरदोंमोन हांख्रायहरदों आं फैदों नुजाथि फैदों आरो रायजो राजाजों सोमोन्दो दंखायो जेखौ बे सोमोन्दोखौ लाखिनानै आं बिसोरखौ मुंख्लं सानाव बयखौबो नुजाथि फैदों राजखान्थिनिफ्राय आं एसे फ्रि जादों नन पलिटिकेलि मोनसे खामानि मावनो नागिरदों बयनिबो थाखाय गासिबो माने कमिउनिटिनि थाखाय गासिबो हारिनि थाखाय बर'आनो जा मिसिङानो जा आहमानो जा कोच कलिटियानो जा देउरियानो जा बा बेयाव आसामाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारि दंना गासिबखौ लानानै नन पलिटिकेलि मोनसे आं खामानि मावनो नागिरदों गतिके रायजोखौ आं हांख्रायदोंबो आरो रायजोनिफ्राय सहयोगिताबो नांगोन आंनो गतिके बेनि थाखाय आं एसे सदियानिफ्राय धुबुरीसिम गिदिंबाय दं दा नन पलिटिकेलि मुभसो खालामगोन आं दे नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101 536360 70020261333 9101536360